हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दंजोबो BTR Orunodoi स्किमनि माखासे आपडेट फैदों अफिशियेल नटिस जे फैसाखौ मानि थाखाय मोनाखैमोन आरो मा जादों सिङाव आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै लास्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन दा फै लोगोफोर जों थांनोसै अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेबायदि पेज मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना बाक्सा आरो उदालगुरिनि खोथा बुंगासिनो दङ दा बेयाव अफिशियेल नटिसआव जे नोंथांमोना नैबे पेजआव फैनाय लोगो लोगो पर्टेलाव जेबो आपडेट मोनखाया मानोना आपल'ड जायाखै ड्राफ्ट लिस्टआ आपल'ड जायाखै बे ड्राफ्ट लिस्टआ आपल'ड जाबासो नोंथांमोना नैबाव बेनिफिसियारि लिस्टखौ नायनो हायो आरो दा बेनिखायनो BTC आव दायो जाथ'वाखै BTR आव जायाखै प्रब्लेम जागासिनो दङ आरो पेन्डिंबो जाखादोंमोन इलेक्सननि थाखाय आरो बे प्रब्लेमा दायो मानो फैदों आरो मा जागोन आं नोंथांमोननि डिटेल्सखौ होनोसै बेनिखायनो फै जों नायनोसै अफिशियेल नटिफिकेसन दा लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन आं लाना फैबाय बे फैदोंमोन आपल'ड जादोंमोन पाब्लिश जादोंमोन 14 जुनाव लोगोफोर आरो सोरनिफ्राय फैदों नोंथांमोना नायना लादो बेयाव दङ नै फ्रम नोंथांमोना नुदों बेनो जाबाय नरेन चन्द्र बसुमतारी ECS सेक्रेटारि BTC बड'फा नोगोर क'क्राझार बेनिफ्राय फैदों आरो सोरनो हरदों नोंथांमोना नायदो 2 नुदोंना बेयाव दङ डिप्युटि कमिशनार क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिनो हरदों लोगोसे भिडिअ गासैनोबो हरदों दा बे डिस्ट्रिक्टआव हरनाय जाबाय दा मानि थाखाय हरदों नोंथांमोना साबजेक्टखौ नायदो दा साबजेक्टआव दङ नोंथांमोना बे साबजेक्टआव नुनो मोनदों बेयाव दङ गाइडलाइन्स हरदों गाइडलाइन्सआ जाबाय गाइडलाइन्स फर रिभेरिफिकेसन अफ ड्राफ्ट बेनिफिसियारि लिस्ट अफ अरुणोदय स्किम्स आन्डार BTR लोगोफोर बेयाव मोनसे गोदानै ड्राफ्ट लिस्ट नोंथांमोना मोनदोंमोन सिगाङाव जे दा बेखौनो रिभेरिफिकेसन खालामनो थाखाय हरनाय जादों माने माखासे प्रब्लेम जादों जायनि थाखाय फैसाखौ दाबोनो सोनो हायाखै दा बेयाव नोंथांमोना रोखा जाबाय जे मानि थाखाय BTR आव दाबोनो फैसा हाबाखै बेनि माखासे नटिसआ बेनो जे गोदानै भेरिफिकेसन खालामफिननो थिननाय जादों आरो बेखौ सोरनो हरदों मिन्थिबाय लोगोफोरनो DC फोरनो हरदों आरो लोगोसे BDO फोरनो हरदों आरो DC लेभेलनिफ्राय फैगोन गाहाय लेभेलाव BCDC लेभेलाव फैगोन बेखौ भेरिफिकेसन खालामनो एबा ब्लकआव फैगोन दा नायदो बेयाव साबजेक्टआव मा लिरदों नोंथांमोना नुसिगोन बेयाव लिरदों लोगोफोर साबजेक्टआव बेखौनो लिरदों जे भेरिफिकेसन खालामनो थाखाय आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनोसै दा बेखौनो लिरदों जे माखासे इनएलिजिबल बेनिफिसियारिस मोननाय जादों एबा जाय मानसिया मोनथावना नङा बेफोरबायदि मानसिनि नामाबो दंहैयो दा जायनि थाखाय बेखौनो रिभेरिफिकेसन खालामनो होदों जाहाथे मोजाङै भेरिफिकेसन खालामो आरो फैसाखौ होनो हायो दा बेयाव माखासे माने मोनथावै मानसिफ्रा मोनदों नालाय नाम दङ दा बेफोरखौनो माखासे दानाय जागोन बा बेफोरखौनो भेरिफिकेसन खालामसिगोन दा बेयाव बेखौनो लिरदों लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव लिरदों विथ रिफारेन्स टु द एबभ I am directed to inform you that it has been brought to the notice of the BTC लोगोफोर बेबायदि लिरदों lot of ineligible beneficiaries have found माने बेखौनो बुंदों लोगोफोर माखासे इनएलिजिबल बेनिफिसियारिसनि नामफोर मोननाय जादों जायनि थाखाय रिभेरिफिकेसन खालामनो होनाय जादों बेनिखायनो प्रब्लेम जागासिनो दङ दाबोनो फैसाखौ सोनो हायाखै दा बेबायदिनो फैनाय जादों दा बेखौनो थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय बेखौ रिभेरिफिकेसन खालामनो होदों आरो माखासे स्ट्राइकलि गाइडलाइन्स होनाय जाबाय लोगोफोर बेयाव बुंदों नै स्ट्राइकलि होनाय जाबाय माने गाइडलाइन्स होनाय जाबाय आरो माखासे गाइडलाइन्स होनाय जाबाय बेजों गोरोबोब्लासो नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ माब्ला खालामगोन भेरिफिकेसन बेनिनो नटिस फैगोन आरोबाव आरो लोगोसे माब्ला होनांगौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ होनोसै गासिबो डिटेल्सखौ दा आं जास्ट बेयाव इनफरमेसन होग्रोबाय लोगोफोर मानो फैसाखौ मोनाखै बेनो जाबाय माखासे प्रब्लेम जादों BTR आव दा प्रब्लेमा मेन बेनो माखासे मोनथावै मानसिफोरनि नामबो दङ जायनि थाखाय दाबोनो फैसाखौ होनो हायाखै बेले बेजे जादों बेखौनो भेरिफिकेसन खालामफिननो टाइम होनाय जादों आरो जेब्ला बे गासैबो कमप्लिट जागोन अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नाथाय टाइम लागोन लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर आरो गोदानै एप्लाइ जागोन ना जाया बेनि जेबो नटिस गैया जिथु ड्राफ्ट लिस्ट ओंखारदों बेखौनो भेरिफिकेसन खालामफिननो नागिरदों जिथु नोंथांमोननि लिस्ट दङमोन ना बेखौनो भेरिफिकेसन जागोन आरो जाय मानसिया मोनथावना बेफोरबायदि मानसिफ्रा बेनिफिसियारिसा मोनगोन स' लोगोफोर बेनोसैमोन दानिया नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे हानायसेबां थाबैनो आपडेटखौ लाबोगोन लोगोफोर अरुणोदय स्किमनिखौ